सोरनि फिसा बेफोरो जोंनि बर' सिख्लाफोरा मा जोंनि बर' गथ'फोरा माबायदि मा खालामदों नोङो मा खालामदों क्या कर रहा है नै नायफै नै फुङावनो मा नायखो मा नै नायफै नै जोंनि बर' सिख्लाफोरा मा जोंनि बर' गथ'फोरा माबायदि मा जाखो होनबालाय मालायखौ सोरनि एक मिनिट सोरनि फिसा बेफोरो नायलाय भां सोबदो सिगारेट माने जौ लोंदो उन्दै उन्दै बर' सिख्लाफोर मानो बिदि जोंनि बर' हारियाव बेसेबां एवारनेस सोलिगासिनो दं मिथिगौ ना जौ दालों सिगारेट दासोब ड्राग्स दाजा बिदि माने गोबां एवारनेस सोलिगासिनो खिन्थु बारासिन नुनो मोनदों नायलाय सोरनि फिसा बेफोरो मानो सोबो नोंसोरो साला ससियेल मिडियायाव हगार हा नोंलाय सोर इसोरखौ बुजायनो नों निजेया मोजां जानो नाजा नोंलाय माथो मदाफि नों मानो लोंदों दा मालायखौ मा जादों नों बुजायनो नों सोर नों मोजां जाग्रोना नोंलाय माथो मोजां जाया सामब्रालाय माथो गोदोर लानानै लोंफैयो हा आच्छा आं सिगारेट सोबा आं मालायखौ बुजायनो हाया आं जौ लोंबा मालायखौ बुजायनो हाया मानो एखे नोंबो एखे जाबाय आं बेखौथ' बुंनो नागिरबाय जाबाय मा बुंनो नागिरदो गुबुनखौ बुजायनायनि सिगां आं मोजां जाग्रोनांगोन आं मिथिबाय आं मोजां जाग्रोनांगोन आं सिगारेट सोबनाङा आङो सेरेपखौ साइडआव दोननांगोन गावबा गाव न'खराव मोजां जाग्रोनांगोन आंनो मोजां नङाब्ला आं गुबुनखौ माबोरै बुजायनो आं गुबुनखौ हा जोंनि दा आजिखालि बर'आव बिराद माने बियो माबा सोलिगासिनो दं माने गावखौ खुनु दिन एक्सेप्ट खालामा आं जि मदाफि आं जि लोङो होननानै बुंना लाग्रा रावबो नों खालामो एबसे मालाबा गुबुनखौ क्रिटिसाइज खालामबाय थायो ओइ साला उमुकनि गथ'आ उमुक लोंदों उमुकनि फिसालाया जौ लोंदों उमुकनि फिसाया ड्राग्स जादों उमुकनि फिसालाया भां सोबदों जाहाथे गावसो मदाफि बुंग्रायासो जोंनि बर' हारियाव आगोलनिफ्रायनो जौ जुवा बे एकदम ड्राग्सआव गोजावनानै दङ मिथिगौना सना मोजां मानिफ्राय जानांगोन फार्स्ट आंनिफ्राय जागायजेननांगोन आं मोजां जाग्रोनांगोन जानि न'खरा मोजां जाग्रोनांगोन गामियाव नायबोला मिथिबाय गामिनियाव माने गामि गावबा गावनि फिसाफोरखौ गावबा गाव बिमा बिफाया बुजायनांगोन अब्लासो बिमा बिफानि बागै रावबो बुजायनो हाया आंखौ दा सोर बुजायगोन दिनै आं सोरनि बाथ्राखौ लागोन नों आंनि बाथ्रा लाया आं रावनिबो बाथ्रा लाया आं लोंखागोन नों आं रावनिबो बाथ्रा लाया आरे आइनि ओंखायनोथ' बिमा बिफायासो बुजायनांगोन फार्स्टआव निजिनि फिसाफोरखौ निजिनि बिमा बिफायासो गियान होनांगोन अब्लासो जोबस्रांगोन जोंनि बर' जाथियाव बे जौ लोंनाय सिगारेट सोबनाय बेफोरो बुजिबाय थ' आं बेखौनो बुंनो सानदों बेफोर ससियेल मिडियायाव बे बांद्रायनिफ्राय बांद्रायसो जादों एकदम अखानाय बाना जौ लोंनानै सिगारेट सोबनानै भां सोबनानै ड्राग्स जानानै सेंग्रा गथ'फोराबो बारा नांगौआ हिनजाव सिख्लाफोरासो बांसिनबाव खोनासं एक सेकेन्ड खोनासं आं लोंनानै गुबुनखौ बुजायनो हाया आं सोबनानै गुबुनखौ दा सोब होनना बुंनो हाया नों मोजां जाग्रोना गाव मोजां जाग्रोनांगोन नों जाग्रोलाय मोजां जाबासो आं नोंखौ बुंनो हागोन नों मोजां जाबासो गुबुनखौ बुंनो हागोन